सान हिसाबै फालिनाय जायो आरो बे साना स्पेशेलि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण जाय बेक्तिया भारतनि गिबिसिन नैथि आफादगिरि जालांदों। बे बिथांनि सानस्रि आदर्श बिथांनि बिहोमा बेखौ बुहुमाव सुबुं समाजनि गेजेराव बा फरायसाफोरनि गेजेराव गोख्रोङै आरो गुवारै गायसननानै दोननायनि नोजोर आरो थांखिजों दिनै फरायसाफोरा बा सुबुं माहारिया फोरोंगिरि सान महरै 5 सेप्तेम्बरखौ फालिबोबाय थानाय जादों। बेबायदिनो बे बोसोराव खुंग्रिं गोजौ फरायसालिया फरायसाफोरनि जि मोनसे इउनियन बडि बिथांमोननि बानजायनायजों दिनै बे फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय आरो सिबिनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बेवहाय गासैबो फरायसाफोर ज' जादों, गारजेन बिमा बिफा ज' जादों, ओनसोलनि समाज सिबियारि इन्टेलेक्सुवेल बयबो ज' जादों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानिफ्राय जोंखौ हांख्रायनाय लेखा जोङो हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो अर्गेनाइजार बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो दिनैनि बे गोथार साननि जे हाबाफारि बाहागो लानायजों लोगोसे जों बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे मेसेज बा उइस जोङो बार्ता खालामनो लुबैदों जे सुबुं समाज दानायनि जि गुबै दायित्व बेनि जि गुबै रल दिनैहाय फोरोंगिरि समाजा लाबोबाय थानाय जादों। बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि बावसोमनाय, बिथांमोननि मेंनो रोङै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै सुबुं समाजनि गेजेराव बोसोरे रोजा रोजा बा लाख लाख फरायसाफोरा मेगन नुदों, रोङैखौ रोंदों, गुनि गियानि जादों, समाजनि फारसे, न'खरनि फारसे, गावनि बेक्तिगत जिबननि फारसे, हारि आरो हादरनि फारसे दिनै खामानि मावनो हानाय गुन जि मोनसे बेखौ मोननो हादों। दा बेनिखायनो दिनै बे फोरोंगिरि साननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गोसो गोथारै जोंनि सिबिनाय खुलुमनाय आरो खर' गंग्लायनायखौ साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोननो जों बावहरदों। फोरोंगिरिया गुदि फरायसालिनि जानो हागौ, कलेजनि जानो हागौ, स्कुलनि जानो हागौ, इउनिभारसिटि जानो हागौ, प्राइभेट स्कुलनि जानो हागौ, भेन्सार स्कुलनि जानो हागौ बा गभर्नमेन्ट स्कुलनि जानो हागौ। दा बिथांमोननि रला रावनियाबो खम बेसे नङा। फोरोंगिरिनि जि रल, सुबुं समाज दानायनि जि रल, हारि हादरखौ गोजौआव लांनायनि जि रल, बे गुबै रलखौ बिथांमोना लानानै समाजखौ हादरखौ दैदेनबोदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे गोथार सानजों लोगोसे साफ्रोमबो फोरोंगिरिनिसिम जों सिबिनाय खुलुमनाय आरो मान बावनायखौ जों बावहरदों। गोबां फरायसालि आरो फोरोंगिरिफोरना गोबां जेंना दङ, बेखौ सुस्रांनो नोंथांमोनाबो खामानि मावगासिनो, सरकारनिसिम मा खावलायनो गोसो दिनैनि दिनाव? दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा आफाद महरै गुबैयै फरायसालि, फोरोंगिरि आरो फरायसा बे जि मोनसे थासारि सोलिबाय थादों, सोलोंथाइनि जि मोनसे थासारि सोलिबाय थादों, बेखौ लानानै गोलाव समनिफ्राय दिनैसिम जोङो नारा नाथा जुजिबोबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायाव थागोन। दा जोङो नुदों गोबां जोंहा फरायसालिफ्रा दिनैसिमबो भेन्सार जानानै दं। गोबां फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि फोरोंगिरि गैया, बिजाबखौ नांगौ समाव सरकारि भाबै मोजां मोनाखै। दा बेफोरबायदि समयसाफ्रा दिनै मिडियामनि जेंना, बायदिसिना जेंना बेफोरखौ जों नुबाय थादों। दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्ड जिहेतु 2020-27 जानुवारि जानानै थांबाय, एकर्डआवबो सोलोंथाइनि जि मोनसे मावफुंनांगौ माखासे दफा दङ, बे दफाखौ बिथा खालामनानै आथिखालनि जि मोनसे सोलोंथाइनि थासारि बा जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मिनिस्टार, जोंनि लकेल गभर्नमेन्ट, जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों जथायै सावरायबाय थानाय जादों आरो जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय आखायाव लादों। सरकाराबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदिसिना जि सोलोंथाइनि फरायसाफोरनि सार्थआव गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ सार्थआव एबसुनि खावलायनाय बायदियै दिनै मावफुंनायनि जि कमिटमेन्ट, जि खोथा बे सोलिबाय थादों आरो फैबाय थानाय समाव थाबैनो जोङो माखासे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि मोनसे खाबु बियो फैगासिनो दं, फोरोंगिरि थिसननायनि खाबु बियो फैगासिनो दं।
आरो गोदान गोदान फरायसालि गोदान मोनसे सिन्थाधाराजों गायसननायनि बे हाबाफारिया फैगासिनो दं आरो बियो थाबैनो जागोन मोगथाङाव महर मोनगोन बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों समाजाव फोसावनाय जाबाय। 62थि फोरोंगिरि सान थामहिनबा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे दिनैहाय नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि जा गेवलां फोथाराव मोनसे फोरोंगिरि सान हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव आङो 14 नं चिरां ब्लक कमिटि अफ पिपलनि जानानै बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो बुंनो लुबैदों दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्राय जे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जे जोंनि गेदेमा फोरोंगिरिफोरखौ मान होनानै आरो जोंनि बे फरायसालिनि जोंनि जेरैबायदि दावगानाय बेखौ नोजोर लाखिनानै जा बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि बिटिआरनि सिङाव गासै गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिफोरनिसिम जे मोनसे जोंहा बेस्ट उइसिस जासिनाय बेबायदि सार्टिफिकेट जों दिनै होनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो बेखौ बुंनांगोन जे आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बे सरकारनि गेजेरजों बेखिनि सार्टिफिकेटखौ राननाया गिबिसिन होननानै जोङो बुंनो हायो आरो जोङो दिनैहाय नुदों बिथांनि जे थांखि आरो नोजोर गोजोन गोख्रों आरो सोमखोर बड'लेण्ड दानायनि जे सिमां बे सिमाङा दिनै मोनफानि उनाव मोनफा जाफुंनो थांगासिनो दङ। आथिखालाव बिटिआर सरकारनि गेजेरजों गोबां बेबायदि मिशन लानानै खामानि मावनायखौ जों नुदों आरो बे मिशन बायदिनो दिनै नैबे जिखिनि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जे गाहाय फोरोंगिरिनिसिम बा फरायसालिनिसिम जे बेस्ट उइसिस जासिनाय बे खोब गोजोनथाव जादों होननानै आं सानो। आं बेखौनो बुंनो लुबैदों जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थियाव गासै 123 फरायसालिफोरनो बेबायदि बेस्ट उइसिस जासिनाय जा सार्टिफिकेट बेखौ होनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो होनो हानानै खोब गोजोननाय मोन्दों। बेनि गेजेराव जोंहा गुदि फरायसालि हिसाबै 114 फरायसालिफोरनो जे बे बेस्ट उइसिसखौ जोङो हैनो हाबाय। लोगोसे जोंहा गेजेर फरायसालि हिसाबै जोंहा गासै 5 बे फरायसालिफोरनो जों बे सार्टिफिकेटखौ हैनाय जाबाय। लोगोसे जोंहा गोजौ फरायसालि बे फरायसालिया जोंहा जोंनि समस्थियाव गासै 2 फरायसालिफोरनो जोङो हैनो हानानै गोजोननाय मोन्दों आरो जोंहा गोजौसिन गेजेर फरायसालि जोंनि समस्थियाव गासै 2 दङ। बे फरायसालिफोरनोबो जोङो बे सार्टिफिकेटखौ हैनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। आं बेखौनो आसा खालामदों जे जोङो थांनाय समाव जोंनि आसामाव जेरैबायदि शिक्षानि जे जौगाथाय जे सोलोंथाइनि जे मानदान्दा बेयो खोब जोंहा जिल्ला हिसाबै गाहायसिनाव दङमोन। आसामनि 33 जिल्लानि गेजेराव जोङो लास्टनि सेकेन्ड पजिशनावसो जोङो मोननो हायोमोन। नाथाय थांनाय बोसोराव जोंनि जे शिक्षानि जे मानदान्दा जे जोंनि शिक्षानि जे जौगानाय बेखौ नायोब्ला जोङो आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवगायनो हानाया जोङो खोब गोजोनथावनि बाथ्रा होननानै जों सानदों। दा बेखायनो नैबे जिखिनि जोंहा जाफुंसारनाय जानो हादों बा मोननो हादों दा गिबियाव जोङो जोंनि फोरोंगिरि सार मेडाममोननो जोङो साबायखर जासिनांगोन। फरायसा बिथांमोननोबो जों साबायखर जासिनांगोन। एसएमडिसिनि जोंहा बिबानगिरि बिथांमोननोबो जोङो साबायखर जासिनांगोन। लोगोसे जोंहा बे ओनसोलाव थानाय जे गोबां आफाद आरो गौथुमफोर बिथांमोननोबो जों साबायखर जासिनांगोन आरो जोंनि आथिखालाव थानाय जे प्रमद बर' सारनि जे बिटिआर सरकार बे सरकारनि गोख्रों हाबाफारि मावनायनि जाफुंसारनाय होननानै जों साननांगोन आरो जों मिजिं खालामो फैबाय थानाय समाव जोङो गासैबो खौसेनि नोजोरजों खामानि मावनो हायोबा बे ओनसोलाव जोङो गोबां सोलोंथाइ बिथिङाव दावगानो हागोन। आं बे बाथ्राखौ गोसो गोरबोजों फोथायो। गोबां जेंना दङ फोरोंगिरिफोरनि फरायसाफोरनि फरायसालिनि बिनि सायाव गोबां मावगासिनो खामानि आरो मावबावनो थाखाय मा बुंनो सानो? जोङो दिनैहाय नुनो मोन्दों जे जोंहा आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारनि गेजेरजों गोबां मिशन लानानै जे बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशननि गेजेरजों जोंहा दा UPSC APSC मेडिकेल आरो जोंहा मा दङ बेबायदि गोबां माखासे मिशन लानानै खामानि मावनायखौ जों नुदों आरो जोंहा दा मोनफ्रोमबो फरायसालिफोरखौ जे जोंहा फोजौखांनायनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार खालामनांगौनि थाखाय दिनै खामानि मावनायखौ जों नुदों आरो बेनि गेजेरजों निसय जोङो एसेब्लाबो जौगानाया फैगोन बेखौ मिजिं खालामो आरो फैबाय थानाय समाव जोंहा गोबां बेबायदि खामानि मावनायनि गोनांथि दङ। जाय खामानिखौ मावनो हायोबा फैबाय थानाय समाव जोङो इयुन जोलैया जोंनि समाजा जोंनि देशा निसय जों जौगाखांगोन जों बेखौ मिजिं खालामो आरो जोंहा दा फैबाय थादों निउ एजुकेशन पलिसि गोदान सोलोंथाइ बिथांखि बे गोदान सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों निसय जोंहा गोबां खामानि मावनो हागोन आरो जों दिनै नुदों मोनसे देश मोनसे सोलोंथाइ बेबायदि खामानि मावनायनि थांखिया दिनै सरकारा दिनै बेबायदि लानायखौ जों नुदों आरो बेजों खारफानांगौबा जोंहा जथेस्थ' जोंहा खामानि मावनांगौ थागोन। दिनैहाय जोङो गोबां जेंना दङ फरायसालियाव जा स्कुलनि जे मार्जार खालामनायनि बाथ्रा बेयो जेंना दङ।
फोरोंगिरि सर्टेजनि बाथ्रा दङ सिंगल टिचारनि बाथ्रा दङ आरो गोबां फरायसालिफोरा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै बिनि जोंहा जेंना दङ बैफोर जेंनाफोरखौ निस्सय जोंहा सरकारा बिनि सायाव साननानै खामानि मावनांगौ दं होननानै आं सानो गिबियावनो दिनैनि बे गोथार सान फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आङो सिगां बिटिआर गभर्नमेन्टनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय खारना जाहैबाय माने जोंनि गोजोन गोख्रों आरो सोमखोर बड'लेण्ड बेनि गेजेरजों जे बिटिआर गभर्नमेन्टआ स्कुल एडप्शन प्रग्राम खालामदों बेनि गेजेराव जोंनि चिरां दुवार ब्लकनिफ्राय आङो खोनानो मोननाय हिसाबै जोंनि खुंग्रिं हाइ स्कुलजों गंनै बे सार्टिफिकेटखौ टिचार्स डेनि लोब्बा लाखिनानै बेस्ट वेल उइसेस बे सार्टिफिकेटखौ गथायफैनो नाजावनो मोननानै आङो खुब गोजोननाय मोनदों आरोखि आं सानो माने सरकारनिसिम आङो बेखौनो आह्वान खालामनो नागिरो जे जोंनि बायदि खुंग्रिं गोजौ फरायसालिबो गोबां माने गोदोसोनाय फरायसालिफोर दङ जेराव माने गरिब गुन्द्रा खुब बांसिन थायो बेवहाय माने सरकारा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जेरै शिक्षा इनफ्रास्ट्राक्चार फोरोंगिरि गासैफोरखौ लाफानानै जाहाथे मोनफ्रोमबो नांगौखिनिखौ सुफुंना होयो आं बे जिनिसखौ आङो आसा खालामगोन आरो खावलायगोन